जों दिनै फुं गोसां जरा जों ग्राउन्डनिपुर सकबायजाक नरनो आं क'क्राझार दङ साउथ डिस्ट्रिक्टआव आगजत ग्राउन्डनिपुर खायफुरना हिनाय जों ताबुक सकबायजाक 27 नाम्बार कलायो 27 रिसमुक एसेम्बलि बे खबजाक अ आमसाय फैमाने जों नुखा यां र गोबां माने चिन्तिफ्रा सरक ताबो दिप्रायबों दंखो अर दङ नुखसा अर दङ कायसा खायनो अबहाय खायनो जों तरक नरनो फुनुकनाय नरनो जों क'क्राझार दङ फुनुकनानै बागै साउथ डिस्ट्रिक्टनि जत चिन्तिफ्रा सरक बुसुक जरा मासाया मानंया कारेन्ट कोरै दै कोरै आबहायरनो जों फुनुकना बागै जों सकबायजाक ग्राउन्डनिपुर नरक नाय तंदि चिनि चेनेल चयाकार दिनै तो जों दासिमबो नरक फुनुखा ग्राउन्डनिपुर ओंखारजाखोनो ताबुक जों फायजाक अमबो 27 नाम्बार रिसमुक एसेम्बलिनो खबजागो जों नखाय तो नक कायसा बो गायरिं हायखे दांजाक हायफुनाबो वाटै नबर फायमा बागै अब नक बाय थाका हायफुन बर अर तंनाय जाओ चिन्तिफ्रा सरक के जों ताबो बरनै खुदै अ नक माले खाय खेबान बिनि खुदै किसा जों खौरक खालायनाय जिन चेनेल नाय तंनि ज जों फुं गाहामते हायनो हाय सावो जों तासिं साजाक जों आमचाय हाबमानि बिसिंतिनो खरक सानुखा अर गायरिं हायखे नक सिखन सातांजाक आबुबो नाय मांखना नरक आनि अंक्लक दिगि वातै नकबार फायमा बाय थांका हायफोन बर अर तंजा जावो जों अ नक मालिकनि खक्तै जों बिनि थाने कक खानानाय बतामो सा बिनि बुसुक जरातै जों जालक गलायजाक आबरनो जों बिनि थाने खानानाय ओइलानि सिनि मुं कि सारगानि Ani mengklai merati Tripura. Akai ha dekhan do sabta ki ha. Bana hisab khai naru doya ba. Syukurbani din ga bai ga. Ka khaple. Boni rama thuple wati phaklai ba boni rama tungnai aklai hora thukoi ba boni rama thugo akal sau sa gam thukra kai ro sago nungu arke ma tungple mita samung rokai arke chaple jurok sago yogwa khoi sago aklai sora phai cha jago tuk ta arke ge cha japle loge ga tubi jaya sung bura buri mangni se phai ge tungul tungira Ani buraklai botawo bazar थांनानै हिंगै tunggu. Maya. Rezak fa maya play. Manai hisaple, renai, manai, ari hisaple. Tui kalo sorani nungplay seng dusiri ni. Karin bekerei, tui bekerei. Lama beari play, tuk tak kostok ke hinyai play. Han nu kerei kelai tau nu go to kerei, berko tungthai, berko sathai, buruni nu go thangai sara jibon tungma gede. Kai nu robo nainani musugo, nanani musugo. Akai karin bo osubidar seng, tui ni bo osubidar, tui thangai phainani se 1.5 घन्टा नांगौ जों. दै लानानै. दै लागे फैनायनि. 1.5 घन्टा खौनो नांगौ. मालाय फैया
इलेक्सन सिगां रावबो फैया इरगो रावलाय फैया दाबो नों बाथौ तामा कक सानाय तामा निनि बिसुदिनि खाव तामा कक तामा निनि दुख दं ha nu raw manam sufli dukhot ma nu kure nu manam sugo karin kure karin osubidar karin raw manam sugo aklai tui hob ni bo osubidar tui bo manam sugo iparan bungro tama maklai bo bas kur para hinjau nan blok hai semua noni iparawo iskul kai omonang sekitar apa tunggu salma apli हामबाय जों ताबुक जेनेयाव जाग्रा जों बबायबो जों सालायका सालायमानि परे जों खोनाखा